खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 14 फेब्रुवारि 2023 बारायजा मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमायाव सिखावनि उदखार सोमजिदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय 6 माइलनि गंसे मेथाइ फानग्रा बिकारि गलायाव मेथाइ बायनो फैनाय रिमजिम बर'आ मुंनि सासे आइजोनिफ्राय सासे सिखावआ हरखाबै गलायाव हाबफैनानै मबाइल खावना लांदों आरो बे सिखावनि खावनाय जाथाया गासैबो सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों। उनाव बे आइजोआ जाथायनि सायाव पुलिसनो केस होनाय जादों। दा बे जाथायनि सिखावखौ पुलिसआ नागिरगासिनो दङ। गिथाव बाथाव ब्लास्ट जादों। गिथाव बाथाव ब्लास्ट जानानै 4 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। वेस्ट बेंगल रायजोनि साउथ 24 पारागाना जिल्लानि सिङाव थानाय मोनसे मेला जाबाय थानाय समाव हेलियाम गेस सिलिन्डारा ब्लास्ट जानानै गासै 4 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 60 सुबुङा गोब्राब जखम जादों आरो बे जाथाया जयनगरनि मेलायाव सासे बिलुन दखानिया बिलुन फानबाय थानाय समावनो बे जाथाया जादोंमोन। थैनायफोरनि मुङा जाबाय कुतुब उद्दीन मिस्ट्रि, साइन मोल्ला, आबिर गाजी आरो बिलुन दखानि मुसिराम हालदेर। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै रायजो नाङैनो गोथौयै दुखुखौ फोरमायदों। बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रा मुलारि बिथाङा हाथियारनि बाथ्रा बुंनायखौ फोरमान खालामनांगौ होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। बिनि प्रुफखौ बिथाङासो खालामनांगोन, आंहा जेबो खालामनांगौ गैया। मानोना बे केसजों आंहा जेबो लोब्बा गैया। राजखान्थिनि नामाव बिथांमोना गोदो गोदायनिफ्रायनो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंबोदों। दिनैनिल' खोथा नङा, थांनाय 19 बोसोराव नायबा नुगोन जि समाव जों पावाराव गैयामोन, सोमावसारदोंमोन, बै समावबो जोंखौ जोबोद गाज्रि बाथ्राफोरखौ बुंबोदों। नाथाय बेजों मा लाब जाखो? बेजोंथ' जेबो लाब जायाखै। आरो दिनैबो नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै जुदि बिथाङा मायबा मोनसे सानदोंबा जोंनि राजखान्थि खहा खालामगोन, मायबा खहा खालामगोन, बेथ' जेबो जानाय नङा। बिनिख्रुइ लाबा बेवहायनो दङ, बास्तबखौ रियेलिटिखौ फेस खालामनांगौ आरो माखासे नंखायनिफ्राय गोजानाव फैनानै गोग्गो लामाजों समाज दानो नाजानांगौ। मानोना बिथांमोना सोमावसारनायावबो दङमोन, 19 बोसोर राजखान्थियावबो फैनानै खुंथाय गोहोखौबो सामलायनो मोन्दों। बिनि उनाव दिनै समाजनि हालोदा मा अबस्थायाव दङ? समाजाव गोजोन थासारि लाबोनांगौखौ बिथांमोना खुनु नाजायाखिसै। हाथियार फ्रि खालामनांगौ, बेवहाय बिथांमोना जेबो नाजायाखिसै। दिनै ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्टनि थाखायबो जेबो स्किम गैया। खालि मोनसे ब्लेम गेम, मालायनि सायाव दाय जाबसिननाय, मा जाबसिननाय, नंखाय बांखाय खोथाफोरखौ बुंनाय। भारतनि इन्टेलिजेन्सआ खाना जागोन नामा? बिसोरहा मेगन गैया नामा? बिसोरहा खुनु सर्स गैया नामा? दा बेबायदि समाव जिफोर खोथाफोरखौ सासे गोबाव सम मोनसे खुंथाय गोहोनि गुबै बिबानाव थानाय सुबुङा बुंनाया जोबोद लासिंसिं बाथ्रा। दा नंखायनो जि खोथाखौ बुंदों बिथाङानो प्रुभ खालामनांगोन। आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। बे अडिटखौ बिथांमोना जि एसेम्ब्लिनि खोथा बुंदों, बे अडिटनि सायाव मानो बिथांमोना जेबो एक्सन लायाखै? दा दिनै बेखिनियाल' नङामोन, दिनैसिम 2020सिम जोंनि सरकार फैजासिम गासै 2900 करोड़नि लायबिलिटिस दङमोन। दा बे खोथाखौ बिथांमोना बुङाखै। जे अडिटनि सायावसो बुंदों जे लायबिलिटिया मानो जाखो, फैसा दाहारा मानो जाखो, मानि थाखाय बे दाहारा जाखो। दा जोङो दिनै अडिट खालामनायखायसो मिथिदों 1500 कौटिनि एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होदों, जेरावनोखि खुनु फान्ड गैया, सर्स गैया, जेबो गैया। बे फैसाया मिसइउज जागौमोन। दिनै 2900 करोड़निफ्राय लाबोनानै जोङो 1000आव बेखौ अडिट खालामनानै लाबोनो हाबाय। आरो आं मिजिंथिदों जोङो फिजिकेल भेरिफिकेसन खालामनायनि उनाव आरोबाव जोङो खमसे खम 400-500 करोड़ थाखाया आरोबाव बेयाव क्लियार जाबावगोन, जिफोरनिखि नंखाय। अब्ला जोङो दिनै बेखौ जेनुइन जि बिल होनांगौ बेयो 500 कौटिसो हयथ' जानो हानाय। दा बेनिखायनो मोनसे गिदिर मोनसे एचिभमेन्ट बियो। आदारवाइज बेवहाय गोबां फल्स बिल दङ, बेवहाय गोबां सिडि फान्डनि नामाव जायखौ सिबा नायोमोन, बेवहाय गोबां फल्स बिलफोर दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।